हेलो गाइस गिबि गिबियाव नोंथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय खुलुमहरनाय आरो जासिहरनाय थालायबाय। ओमफ्राय चेनेलाव सोरबाफोर गोदानबा प्लिज साबस्क्राइब खालामनानै गालांलायदो। ओमफ्राय नै लोगोफोर जोंहा फिसाजोआ दिन्दुला गेलेगासिनो आरोना, जि गाबै गाबै दिन्दुला गेलेनो गाबनानै ओमफ्राय नै दा आङो खाना होदो आरोना, गेलेगासिनो इयो। ओमफ्राय मानसियाबो एसे लोमजादों मैयायो माबा माबि बुस्थु जानानै, थान्दालाय गरमलाय लोंनानै मोनायावनो लोंना लानानै लोमजाजादों। दा देखायनो दे आं माबायदि गेलेबाय दं, इयो फुरथि मोनबाय आरोना, दासो नङाबा गाबबाय थाबाय। ओमफ्राय खाना होआखैमोन आरोना जायगानि थाखाय, ओमफ्य दा खाना होनानै जि आराम गेलेगासिनो आरो र'दे आं नै मालाय इदि गेलेबाय आरो इयो, गेलेनो लुगैनानै गाबफ्राव गाबफ्राव गेलेनो मोनमारबाय आरो इखो। ओमफ्राय दा माबायदि मोनदों गेलेनो मोननानै? मोजां मोनदों। ओमफ्राय लोमजानाय हामदों ना हामाखै? लोमजागारबाय आरोहाय मैयायो माबा माबि जालाबायनानै, साला मोनायावनो थान्दा लोंबाय एफा माबायावनो। दे गेलेबाय थादो दै, जि गोजौखा नै, लासै लासै गेलेबाय था दे। आव जनो नागिरदों नामा? अ दे एसे लासै लासैल' दै। फिसाजोआ नारनो थिनदो, बिफाया नै नारनो बादो खारखोमा नागिरबाय। ओमफ्राय केकेर होनगासिनो, केकेर होनगासिनो आरो बोरैबा ललथब गोलैबाथाय गैखाला आरो। लासै गेले, अरे मोखां जानो दे, मोखां जानोबा जा आरो इनोथ' जादो, लासै लासै गेलेदो, लासै लासै, गोसाल' खालामनाङा आरोना। देलाय आयु हाबा लासै लासै गेले दै, केकेर होनदो आरो ओइ फारसेदोसो मोजां जागोन खोमा। अ इदिनो आखाइखौ बांद्राय गोरा हमनाङा, आखाइया सागोनथ' आरो इयाव, आखाइखौ जि गोरा हमदो खोमा। आइ मोजां मोनबाय, हेपि जाबाय। ओइ लोगोफोर, आंहा सानजौफुनि अमा बेदर भाजि एवनो नागिरदों आरोना, बेलासेनि जानोसै, एवनानै जानोसै आरोना, इ गोजानो एवनोसै आङो नै सारायखौ जानहरगासिनो। जानोसै एवनोसै आरोना, नै खोस्लि लाबाय। ओमफ्राय लोगोफोर, बोराया आंखौ जि अमा बायदि फुंदो होननानै बुंदो, जानो फुंदो ना मादोथाय, एखे अभारद्राय फुंबाय होनगासिनो आरोना, जानायफोरखौ एसे खम खालाम होनदों, होमबाबो खिन्थु गारनो हाया आरोना, जानायखौलाय बोरै उदै आद्रा जाना थानोना, आंखौ हराव ओंखाम जानाङा होनदो, फुङाव बोथिसे मोनायाव बोथिसेल' जानो थिनो। ओमफ्राय उदैयानो उखैयो, माबायदि थानो हानोना लोगोफोर। ओमफ्राय मानिया जागोन आरोना, अमा बायदि फुंबाबो जानोसै आरो। नै जोंहा मामिनि मा होनो गंगार थाइसुमा दानफायजोबजाबाय आरोना, साथाया मोनजागाबाय, लान्थ'थ' जाबाय। आं जाखागोन होमबाबो जागा। ओमफ्राय दुखु मोनदों ना मोनाखै? दुखु मोनदों ना मोनाखै? मोनदो? दुखु मोनदों नो बेसेरा। ओमफ्राय लोमजानाया मुलि जानाया मा जानांगौ जाखो गोजानालाय? हामा नङाथ' ना मुलि जानाया? जाबाय, जिखिनि जादों जानांगौबा बिजि थुजाबाय आरो दङ आरोना ओइजों, लोमजानांगौबा बिजि थुजाखाबाय, खिन्थु नागिरहैथारदो आरो मोसौदो जादों, हारसिं थांनाया बिदिनो मोसौदो जायो, हामा सना जाया दे। लोमजानाया बारा जाबा मा जानांगौ जाखो जानानै? जि थाम्फैहाय लोगोफोर, अयथासार थाम्फै दङ जोंहानाव, आरो दैसे सोरगिदिं दैयानो गोजा नालाय, ओंखायनो बांद्राय अरो खोमा। दे होनलाय होमबाबो खनसे होनफिनलां, खोनायाखैना? दे खनसे होनफिन। बाबानि आथिं गाज्रिखौ लांलां, नोंनि आथिं मोजांखौ फै। बिदिनो जाबाय। उन्दुना लानानै खैथायाव उन्दुगोन नोङो दा? 10ता। 11ता। गेलेबाय था ओमफ्राय। भगबान।